गिबियाव 77थि जोंनि जा रिपाब्लिक डे भारतनि गाबोन जागोन। बेनि थाखाय आं साफ्रोमबो आंनि जानानै आरो जोंनि पार्टिनि जानानै गोरबोनि हामलायथिखौ बावहरबाय। जेन बे रिपाब्लिक डे जों फालिनो थांगासिनो दङ। बे जोंनि समस्त भारतबर्षआव आसामाव आरो बिटिआरआव बे साना सान्तिनि मोनसे सान जानानै फैथों। मानोना जों अलरेडि गायसनखाबाय। पारमानेन्टलि इसोरा जोंखौ आशीर्बाद होदों, बेखौनो आं आरज गाबबोबाय। नैथियाव दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोनि जा सरकार, बे सरकारा सान्ति गायसननाय, खौसेथि लाबोनाय, जोंनि गेजेराव अनलायनाय गोरोबलायनायखौ गायसननायखौ नुनानै, जौगाथायखौ नुनानै समाजाव गासैबो जाथियानो बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरनि मोनफ्रोमबो जाथियानो दिनै खौसे जानानै UPPL दोलोआव दोलै नोगोरै फैनानै बाहागो लाफैदों। आरो बिसेस भाबै दिनैनि दिनाव बा दिनैनि सानाव क'क्राझार, चिरां आरो बाक्सा मोनथाम जिल्लानि माइन'रिटि लिडारफ्रा दिनै ज' जानानै माने बासि ज' जानानै दिनै UPPL दोलोआव जयेन जाफैदों। खोब गोजोननाय मोनदों। जों जागायदों, दिनै समाजा मावलांगोन, समाजा दैदेनलांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। थांखिया जोंनि गोजोन खौसेथि सुदेम बार हालामाव बारहोनाय।